28 नं गसाइगाव ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बयनिसिमबो आङो बे बड'लेण्ड रादाब बर' खौरां जमदुवार रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आर'नाइ रादाब फरायगिरि रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आं साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ जासिग्रोबाय। गिबियावनो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनै जोंहा 28 नं गसाइगाव आरो तामुलपुर जोंहा जे जोंनि बिटिसि ओनसोलाव मोननै उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेयाव जोंहा आङो गसाइगाव हिसाबै दाखालिनिफ्रायनो दंफैयो 28 नं गसाइगावआव जे आं जेरैबायदि रायजो राजा आइ आफानि जि नुथाय बा बिथांमोननिफ्राय कमेन्ट मोनदों बे कमेन्टखौ जोङो मोननाय लोगो लोगो जों मिथिनो हायो जे जोंहा जिरन बसुमतारी बिथाङा देरहागोन बे रोखा। मानो होनोबा दिनै जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि एजिपि दिनै बिटिसिआवबो जोंहा बिजेपि आरो इउपिपिएल जों सरकार जोङो खुंगासिनो दङ। बे 9 मासावनो जों गोबां रायजो राजा आइ आफानो गोबां सरकारनिफ्राय अनसुंथाइ लाबोनानै होफैबाय। आइजो माहारि हिसाबै जोङो आइजो माहारिनो अरुणोदय आसनि गोबां बहननानै होबाय आरो होबाय थागोन। दिनै जोंहा मानगोनां आसामनि बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै रायजो राजानि सिगाङावनो जे जोंनो आरोबाव 10,000 अरुणोदय आसनिखौ होबावगोन होननानै बिथाङा फोसावनानै गालांबाय। दा बेयाव जोङो 27,000 अरुणोदय सिगाङाव 17,000 होनाय जादोंमोन, दायो 10,000 होबावनायजों 27,000खौ बिथाङा घोषणा खालामलांबाय। दिनै बेखायनो आं बिथांखौ धन्यबाद होयो जे जोंनि बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ बिथाङा अनदों। बेखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायनो लुबैदों जे अननाय होबासो अननाय मोनो। बेखायनो सरकारखौ रायजो राजा आइ आफाया अनोब्ला अननानै दिनै सरकारजोंनो थायोब्ला जेसेबांनाखि जोंनि एरियायाव डेभेलपमेन्ट नांगौ, स्कुल कलेज नांगौ, लामा दंग' बान्दो नांगौ, दिनै हस्पिटाल नांगौ, बेफोरो जाहाथे जाफुंगोन सरकारजों थाबासो। जुदि सरकारजों थायाबा जों जेबो अनसुंथाइखौ मोननाय नङा। बेखायनो रायजो राजा आइ आफानिसिम आं बेखौनो मेसेज होनो नागिरो जे रायजो राजा आइ आफाया जाहाथे सरकारजों थानानै 28 नं गसाइगाव बेयाव जाहाथे जोंनी जिरन बसुमतारी बिथांखौनो ट्रेक्टरनि सावगारियावनो भटखौ होनानै जाहाथे देरहासार खालामो आं बेखौ रायजो राजा आइ आफानिसिम সেই आसनिবিলাকে ক'লে। এই কাছিয়াবাৰী অঞ্চলত অতি শীঘ্ৰেই ইয়াত ব্লক ডেভেলপমেণ্ট অফিচ ঘোষণা কৰি গ'ল। কাছিয়াবাৰী হাইস্কুলটো হায়াৰ ছেকেণ্ডাৰী কৰিব বুলি ক'লে। ইয়াত 30খন বিচনাযুক্ত হস্পিটেল নিৰ্মাণৰ কথা কৈ গ'ল। কাছিয়াবাৰীৰ ওচৰতে থকা যি সংকোচ নদী ইয়াৰ গৰাখহনীয়া প্ৰতিৰোধ কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা লোৱা হ'ব বুলি তেওঁ ক'লে। নৱেম্বৰ মাহৰ ভিতৰত তাত ইঞ্জিনিয়াৰবিলাকৰ এটা টীম পঠাই দিয়াৰ তেওঁ কথা ক'লে। এই অঞ্চলত থকা বিভিন্ন সমস্যাবিলাকৰ ওপৰত তেওঁ ধুনীয়াকৈ ৰাইজৰ আগত উদ্দেশ্য কৰি ভাষণ দি গ'ল। তো ৰাইজে খুব ভাল পাইছে। আৰু ইয়াৰ পিছত এতিয়া এই সমষ্টিৰে হাতীদুৰাত তেওঁ আৰু গ'ল এখন সভাত। তেওঁ তাতো তেওঁ সেই অঞ্চলৰ যিবিলাক সমস্যা আছে সেইবিলাক সমস্যা সমাধানৰ কাৰণে চৰকাৰে যি পদক্ষেপ লৈছে সেই পদক্ষেপ লোৱা কথাখিনি ৰাইজক উদ্দেশ্যি তেওঁ নিজৰ ভাষণত ক'ব। গতিকে আজিৰ যিটো সমাৱেশ আছিল খুব ধুনীয়াকৈ হৈ গ'ল। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা হাজাৰ হাজাৰ মানুহ লোক আহিছিল। আমি আশা কৰিছোঁ ইয়াৰ ফলত এই অঞ্চলত যি ভোটাৰ ৰাইজ সেই ভোটাৰ ৰাইজে ইউপিপিএল দলক ভোটদান কৰিব। 100% হৈ গ'ল। হয় অপজিশ্যন দুৰ্বল, তেওঁলোকৰ কোনো কণ্টেষ্টত নাহে। থেংক ইউ। बिजेपियावनोखा दा बेहाय तामुलपुर आरो गसाइगावनि खोथा बुंबाथाय बेयाव जलेन बसुमतारी आरो बेहाय जिरन बसुमतारी जोंनि मित्रजोटनि इउपिपिएलनि जोंनि केन्डिडेट। गतिके आं गसाइगावआवनो जिहेतु दायित्वआव दङ आं गसाइगावनि खोथाखौनो बुंनो सानदों। गसाइगावआव जेरैबायदि पाब्लिकनि उत्साह आनन्द जों नुनो मोन्दों बेखौ नुनानै जों एकदम पुरा थिरां जे गसाइगावआव जों जोंनि मित्रजोटनि प्रार्थीखौनो जों देरहालांहोनो जों हागोन। खावलायनायाथ' नै दिनै गिबि मन्थ्रियाबो खावलायखाबाय, सिएम बिथाङाबो खावलायखाबाय जे रायजो राजाखौ उन्नयननि सार्थआव डेभेलपमेन्टनि सार्थआव जोङो मित्रजोटनि प्रार्थीखौ जों देरहालांहोनो नांथारखागोन। मानोना केन्द्रआवबो जोंनि बिजेपिनि सरकार, आसामावबो जोंनि मित्रजोटनि सरकार, बिजेपि इउपिपिएल एजिपि जोंनि मित्रजोटनि सरकार, बिटिआरआवबो जोंनि इउपिपिएल बिजेपि
आरो एजिपिनि मित्रजोटनि सरकार होमबा डेभेलपमेन्ट नांगौबाथाय जोंनो पाब्लिकनो डेभेलपमेन्ट नांगौबाथाय जोङो निस्सय जोङो जोंनि मित्रजोटनि प्रार्थीखौनो जोङो देरहालांहोनो नांथारखागोन देरहालांनाय खोथायाथ' बे थांबाय बिथाङा थैलांबाय बिथांनि जोङो माने हदगति जों कामना खालामदों बिथांनि खिन्थु बे देरहालांनायानो जे थालांगोन बे खोथा नङा नोंथांमोना नुखाबाय नै दाखालि जोंहा सानै आरो गोदानै एमसिएलए सानै बिपिएफनि जा गोगोम लिडार बिथांमोनानो बिजेपियाव जगदान खालामबाय होमब्लालाय मा दङ बिपिएफनि जेबो गैया दिनैनि तारिखाव बिपिएफनि कुनु केम्पेइनानो गैया बेयाव सब जय जय मय मय बिजेपिनि फ्लेग इउपिपिएलनि फ्लेग ट्रेक्टरनि फ्लेग होमबाथाय जों मा माने बुंनांगौ बाथ्रा दङ जों 100% जोङो एकदम निश्चित आरो जे जोंनि केन्डिडेटआ देरहालांखाथारगोन नोंथांमोननि बुजिनाय बादिबा दा नुनाय बादिब्ला बिपिएफआ थागोन ना थाला बिपिएफ पार्टी नामै थागोन ना थाला होननानै नोंथांमोना सानो बिपिएफआथ' गोमालांखाबाय रायजो राजायानो मिथिखाबाय रायजो राजायानो मथुवा बिपिएफनि जों बुंनाय बाथ्राबाथाय जे राजनिति जालायलायगोन नंगौना नङा गतिके बिपिएफआथ' दिनैनि तारिखाव गैयानो गसाइगावआव आं बुंबायना एसे सिगाङाव जे जय जय मय मय खालि पुदुमफुल खालि इउपिपिएल ट्रेक्टर होमबा माथो बिपिएफ दिनैनि तारिखाव पाब्लिकआ मिथिखाबाय जे जों डेभेलपमेन्टनि थाखाय डेभेलपमेन्ट जुदि जोंनो गसाइगावआव नांगौबा जोङो इउपिपिएलखौ देरहालांहो थारखानांगोन हारिखौ जौगाहोनायनि थांखि होनबाथाय दिनै बिजेपि सरकार थानायनि समावनो जोंहा बिएसि सुक्ति जालांदों नङा दा 2003आव जोंहा बिटिसि सुक्ति जालांबाय दिनै शान्ति सुक्ति जालांबाय बिटिआरनि हारिनि थाखाय जोंनो मा होआखै बिजेपि सरकारा दिनै जों जि नागिरदों बेखौनोथ' होदों दिनै स्किम होदों माबा बर' होननानैल' होदों नामा बयबो जाति जनगोष्ठीनि डेभेलपमेन्टनि थाखायनो दिनै स्किमखौ सरकारा लादों होमबाथाय बयबो जाति जनगोष्ठीया खौसेयै दावगालांदों खौसेयै डेभेलपमेन्टखौ मोनदों नंगौना नङा